Mandai constituency ni MLA sini Dadirendra Debrama tayaro Paimanda Pakyachi ni TNE ni Vice President sini Dasubol tayaro Yudai Pepti ni Executive Body jo long masuk tongairok sini Prakash Babu tay sini Vice President Raju tay bo AGS Monilal tay sini Cashier jotono oro Paimanda Pani rangba hambai maru जों दिनै बाय प्राय 26 दिन कासा ताखुरक बुखुरक जों लं मार्च खालायलायमानि जों दिनो 20-25 किलोमीटर 30 किलोमीटर फ्लाइ जों हिमलायो सिनि नाहारमुं सिनि हिमानि उद्देश्य अबनो सिनि बररकनो ताकलायनि इलेक्शनो जोंनो बुट गोबां बाय पाइरुय जे टिब्रालेन्डनि बिल पास खालायनायनि बागै कासा सुजुग्रोदै टिब्रालेन्ड बिल पास खालायै केन्द्र सरकारनि थानि रहरका मानोनो सिनि सामुं आगखा टिब्रालेन्ड नंनानि ओंखा आगखा 25टा बोसोराव CPM रक काउन्सिल बगनो तंफ्रु बरक जे सामुं खालायमैया बरक खालायनाय समाव खालायमैया आगनो जों फुलफिल खालायनायनि बागै बर रंनि थानिगो जों दिनै बुट मा सानका तांगै हिमालय सिनि टिब्रा सरक गोबां मा चिकन राजनीतिक आसायो हयতো सुजुग सुबिदार माया हांकाय अन्य राजनीतिको दायबेट थांगो ताइ चिनि साइ चिनि जुत सरकार BJP रबो बरबो राव फुनुगै प्रलोभन खालायै एलाकानि बर रकनो BJP तलांनो चेष्टा खालायो दा CPM तो बरनि कूटनीतिक चालगुइन दंगो हर मिटिं खालायलायो IPF दिनो भोटार दै 3 বছর সরকার বড় কোন খাইমিয়া উমুক সুমুক जों চাকরি রেখা মহাই কাইসা রাজনীতিক চলিত গমনি বাগৈ যারা এলাকানি বড় রকম কয়না মুজং কেবনি কাং মন্ত্র খনায়া বই जोंनो मात्र एडिसिब जोंनो IPF तिरनो आसुर दै थानाय 2000 IPF तिरक सरकार तंफानो ब्रंनि नाहार मुंकुरै काहारखौ बुजिनाय दिनार थानाय IPF तिरक 2000 तंमाने ब्रंनि कुनु नाहार मुंकुरै हयতো विधानसभा CPM एडिसिब যদি IPF ति फाइखाय 2003 सरकार तुई फेमेल ने बर वान समय केंतो आन सक्सेस द सरकार तो वाला एडिसिब तो आसुखा IPF तिरक आरो CPM रंग चुकलिनि राजनाय चलि मालिया कारण तांग मेले विधानसभा तंगो CPM एडिसिब तंगो IPF ति ओ IPF ति 2000 आसुक तंमाने किसु संख्यक बरक IPF तिनि जारा बरक CPM बाय सिग्रि जाका MDC रक सिग्रि जाका चिनारो तारो मिनि संतों ताव चिनि दापुदु XCM बनि केस तंगो उमुक तंगो नंगा रांग्रनाय CM चारनाय आबा हाके दल कायसानो कायसा प्रलोभन फुनाकै सकाकै CPM रक ताइ कायसा पार्टी आसायरै ओ जागाव सरकार गठन खालायखा माइतो बरक ताइ कायसा सरकार गठन खालायै IPF तिनो सकाक सिबका जोंहाफ्रो खोनाय दङ IPF तिरंनि 5 বছराव 5 जना CM का 3 বছराव 5 जना CM का महायसिं खानाका किन्तु नरका 3 বছराव ओ मेन जागाव जों आसुकमानि बागै विधानसभा आसुकमानि बागै तारको IPF तिने 8 जना MLA 2 জন মন্ত্রী 6 जना MLA तारको एकदम पारफेक्ट परिष्कार स्ट्रक पोजिशन आसुकै दङ ना BJP थाङो ना CPM थाङो तारनि बागै बुसकांनि एडिसिब सिनि IPF तिरंनि कायसा नाहारमुं दङो ससाति जजेलाव आ दागवाथ सुदु चिनि तिब्रासा खुंथाय बाररकनि 28 टा सीट ओ जागवा जों 3 বছरनि IPF ति BJP जुत सरकार ताबु फनो 10% पण IPF ति BJP रनि बुट गरै
অনেক জায়গা রমনি চিনি মানতে পুলিংপুর তাবো ও জায়গা जों বাছাই কর সাইতে চিনা মানতে পুলিংপুরাव जों जदिनो बुथनि कायसा जों गिनति खालायनायखौ गनि होनायखौ लेखायनायखौ आंखाय अबजार्भ खालायनायखौ आंखाय जों साइमानो अरो ताबो बीजेपी नि 20% पाल बुथ करै तेमन भाबे चिनि जिरायनो खला पेकवा तला चिनि जंपो टाका तला खतो आं 5% पाल करै हायमा दं तेमन भाबे सुसारन का चिनि बर माखाने सुसारन का ब्लाइकन सुसारन मान भाबे जों मतामति चिनि बर रखना हामबाय मारो काहां जों ताबो पाहाराव अन्नान्य पलिटिकल पार्टीजों जों जागारियाखौ मानोना जों मतामति बुजिखा अब्ला चिनि सबसे बुजिमाने बिसिंते आगामी दिनाव जों साक्सेस जोंना हयতো जों 16-17टा फान सीट मानतों 20टा फान सीट मानतों जों आमसुखने इलेक्टेड नंतों आइकेनो जों त्रिपुरानि बिल तिसावै रखना त्रिपुरा राज्योआव कायसा मो इतिहास काया मंगनाय थानाय 1982 जेटा जों सप्तम जेटा शिड्यूल माननानै परेब शिड्यूल मानै जेटा जों एक इतिहास खालामनानै टिउजेस रंनि जे राजनीति आबो हायतिना मो त्रिपुरा राज्योआव कायसा कत एक माने इतिहास दंनाय आईपीएफ रो सरकार गठन खालामनानै परनो त्रिपुरानि बिल पास खालायो दिल्लीआव पाठका मो तिनि जे प्रेजेन्ट जे नापुक दंमाने कखनो जोंनो साइदों लाइ थांनायनियाव जों कक सानानै तिनियासो जराखै ओंखायनो नों थानि जे ताबो चिनो यासि कंसा नासिदि ओ यासि कंसा ताबो जों ओ एलाकानि जत्त बरक मिलुवै जों जत्तनो दाबरक चिनो बुदखा बोलतेनो आसायमा खाजे जों हामनानै जानानै आगकनानै उनुयाव नंनानै चिनि जातिनो रखा खायनि ओ जरा सबायखि हानायनो रागाफुरु जिरि खबै छैमाका तामनि हमरे जे दिन त्रिपुरालेण्ड घोषणा होनाय जे दिन त्रिपुरालेण्ड राज्य कायसा आंनि थानाय आसामाव एमन भाबे चिनि बरक दंथगानो आबना ताबुक साबै कुन दिन माने बेखा खालायमांला कुन दिन बेखा खालायमांला जे पुरो चिनि त्रिपुरानि कायसा राज्य अंखा त्रिपुरा न कारिनो ओ बिसिङावनो एदिसे राखना राज्य खालाय घोषणा खालाय जाका त्रिपुरा सारो साधारणत आईपीएफ सरकार फाइमाबाय बोसोर तंथक जाका बोसोर माने आराम नाखा এই যে সিপিএম কুশাসননি যেটা বরংনি একটা তরসা বংনি অত্যাচার বড় অসহ্য নাকা যারা সিপিএম খাইয়ে পানো হলু जों दिनै तंला मुसुयाथ' तै सिपिएम खायबा दङ बाथ'ता मजबुर कुन खालायनो गोरै एमन भाबे जुदि त्रिपुरालेण्ड घोषणा थांखांखांखाय महाव एमन भाबे आनंद फुर्तिङानो बर' रं थानिगो आबो सानानि कगिया साय साबाय गेला मने बागैनो जों नंनि थानि रिक्वेस्ट खालायो ताखराव जों जे हिमि तंमानि सिगलार कष्ट खालाय तंमानि आबनो नरक किसा आदिनो थाङै सुदु दा बरक चिनाव बुदुवै चिनि बरक न त्रिपुरालेण्ड बिल पास खालायनायनि बागै जों जागा जागा बबा हाकेनो सावो आबोनि साय तिनि अरताय बारा कक सानानै ताय आंखोनो नुजागिया ओंखामनि बागै जों इलेक्शन डिक्लेयार तरियाखौ इलेक्शन डिक्लेयार मानि परेबो जों तायबो काहामका प्रचार खालायनाय चिनि दा सबल साका नक नक फुखु गथ थाङै सानानै जरा मांगला जोंगा साव नगो हाबै जों प्रचार खालायनाय थानायावबो जों खायफैखा ताबुबो खायनाय जों खरसा करिया खायैनो बरकनो रिक्वेस्ट खालायनाय तांखो थाइजा कक साका जदिनो नों त्रिपुरालेण्डनि बिरुद्धे नों भोट रोखा ताबुगासो बकलम ख्रै बरक निनि काउन्टिं रिपोर्ट जों नायनाय ब अञ्चल ब बिसिव ब पुलिं सेन्टार बोसोर भोट खालायखा ब पार्टीआव भोट खालायखा आबो जों परिष्कार नायनाय जों आरो सायमानायाव बरक त्रिपुरालेण्ड नाया ओ बरक त्रिपुरालेण्ड हामजायगा त्रिपुरालेण्ड हामजायगा बोलते ना ब सात सात ना ताबुक ब बुजियाखौ जों तानि बागै आन्दलन खालायदों बिनि जाना नंनानै बिनि जेता नक नुखुनि बागै सिमसि बवान सुगु अ हानि बररनि बागै बवान सुगिया गां ताय गोबाङा कक सागला अमु कासेना खालायनाय साथिंथिनि दा सबल साका नरको सालायदि खेतवा सामुं तांग्रुपानो निनि दै खावना थांग्रुपानो म कायसा जेसा पाटिबां खायदों तुम ताखरक नरनि सानिबो जों
একদম মানে এগো খাই বিনম্র ভাবে নং থালিব जों खुलुमुनो बुट सांगाय ताक्लायो कोनो अन्य पार्टी न बुट दैयावै जोंनो कमसे कम टिब्रालेन बिल पास खालायनायनि बागै जोंनो दाबरकसिनो बुट दै टिब्रालेन निमारि परे थाखाय बिजेपि दा खायथाव सिपिएम दा खायथाव आबो आसो बर कथाया ताखाय चिनि बरक अर जागो मुख्यमंत्री ना नालाय चिनि बरक न अर अर्थमंत्री ना नालाय चिनि आर्थ मंत्री ना नालाय आबो चिनि बागै नांगौगो चिनि दफानो सेफटि खालायनायनि बागै चिनि बरक न मोथांनायनि बागै चिनि हा सेफटि खालायनायनि बागै अमसो कक साइना आं कक न पाइरवाना जतनना हामबाय टिब्रालेन दाखिना माननाय योदा आइपिएफटि आयुग्लक दं टिब्रालेन आयुग्लक दं हामबाय।